BTR Accordनि 3.1 नं दफा बायदियै सनितपुर बिश्वनाथ आरो गौफुर हालामखौ BTRआव दिनै 74थि सुबुं खुंथाइ सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोसनना होनायनि थाखाय 14 नं चिरां-दुवार ब्लक UPPLनि मावख'आव EM रन्जित बसुमतारी, 14 नं चिरां-दुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि मोनहा रंजानायजों लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह मोनखौ साबायखर बावो। BTR Accordनि 3.1 दशमिक बायदिहाय दिनैहाय BTR Accordआ दिनैहाय मावफुं जाबाय होननानै बुंनाय दा बे बुब्लियाव सारा मा बुंनो सानो? गोबां एकर्डनि गोबां दफाफोरखौनो मावफुंनाय जाबाय। बेनि गेजेराव 3.1 दफाया जोंनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिन मोनसे दफामोन, जायखौ 3 बोसोरनि उनावहाय बा गाबोन 3 बोसोर जानो थांगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव जों बेखौ मोनफुंनो हाबाय आरो जोंनि बर'लेण्डनि सिमाया लखिमपुर जिल्लानि सिमलगुरिसिम बियो थांबाय। जिखियानो जायाथों गासैबो बर' फिसाफ्रानो गोजोननाय मोन्दों। बर'नि राव हारिमु थुनलाइखौ बे 3थि बर' एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जोंब्लावखांहोनो हागोन आरो जोङो बे BTR हालामाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठि, बाङालि, राजबंशी, मुसलमान, आदिबासि गासैबो जाथि बंशीखौ जनगोष्ठिखौ लानानै जोङो सान्थि गायसननायाव थांनाय 2 बोसोर जोंनि सरकारनि समाव जों साक्सेसफुल जानो हादों। बेखौ जोंहा फोथायनाय दं आरो रायजो राजाफ्रा खुसि जानायखौ जोङो मोनदांनो हादों। जेखियानो जाथों मोनसे बाथ्राया रोखा, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौसो बुंहरनो सानदों। बियो सिरि मोनफिन होनायनि बाथ्रा नङा। थांनाय एकर्डनि उनावहाय गोबां BPFनि दैदेनगिरिफोरा BTR एकर्डनि गेजेरजों बर'लेण्ड हालामा एक्सटेनसन जायोब्ला बर'लेण्डखौ नागारनानै थांगोन होननाय गोबां BPFनि लिडारफोर दंमोन। बिथांमोना माबायदि फिननाय होगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंसो आं नेनानै थाबाय। सार बै माखासे समावहाय गामि दानख'नायनि बेलायावहाय बिथांमोना बुंबाय थादोंमोन दि थारैनो गामि दानख'योब्ला बर'नि गिदिर खहा जागोन बा बे बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन। बर' हारिनि खहा जानाय जायैखौ साननो रोङै दिनैनि BTR सरकारनि दैदेनगिरिफ्रा नङा आरो बिथांमोना बै समनि दैदेनगिरिफ्रा बर'खौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोंनि गेजेराव दावराव दावसिखौ सोमजिहोबाय थादोंमोन आरो बेखौनो दिनैबो बिथांमोना सोमजिहोफिनबाय थानो नागिरो। हारिखौ फाननानै गाव राजा जानायनि थांखिजोंनो BPFनि दैदेनगिरिफ्रा समाजखौ दैदेनबोदोंमोन, जायनि जाहोनाव जोंनि गेजेरावहाय जौगाथाय गैयै जादोंमोन, जोंनि गेजेराव खौसेथि गैयै जादोंमोन, जोंनि गेजेराव जोङो इयुनखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। गतिके बिथांमोना जिखियानो बुंबाय थादों जोङो खोनासंबाय थागासिनो दङ आरो मोनफ्रोमबो दफाफोरखौनो जोङो मावफुंलांगासिनो दङ। मेक्सिमाम दफायानो इमप्लिमेन्टेसन जाजोब्बाय। गाबोन जोङो 200सा मुंख्लं न'खरफोरनो जोङो 5 लाख करै जोङो रांखौ एक्स ग्रेसियाखौ होजेनगोन। बेनिनो मानब गेदेर जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' बिथांनि आखाइजों जोङो 10 होग्रोगोन। बिनि उनावहाय जोङो डिस्ट्रिक्ट वाइसै बाखि 200खौ जोङो रानना होनायनि थाखाय बेबस्था लादों। ग्रेजुवेलि बेफोर खामानिखौ जोङो मावलांगासिनो दङ। जोंनाव मोनसे धर्जनि सिमा मोनसे थानांगोन। BPFआ अपोजिसन पार्टिया बिथांमोना काउन्सिलनि एसेम्ब्लियाव बाहागो लाया। हाग्रामा बिथां बायदिया बोसोरनै जालांबाय एसेम्ब्लियाव खेबसेबो नुजाफैयाखै। खिन्थु बिथांमोनानो हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोनो, दावराव दावसि लाबोनो थाखाय बायदिसिना बुंनानै जोंनि मानसिफोरखौ थुनज्लायो आरो गाज्रि लामाजों थांनो थाखाय थुलुंगायो। सार माखासे बारग' इन्डिभिफोरा दिनैसिमबो रिहेबिलिटेसनखौ मोनाखै होननानै रिहेबिलिटेसननि बाथ्राया बियो ओंखामजों दै लोंनाय नङा। मोनसे समावहाय सोरबाया जायफ्रा एनडिबिजों सोमोन्दो गैथारै माखासे मानसि दङ बिथांमोनाबो दावराव खालामदों आरो जोंनि गेजेराव 4,000 खाथियावहाय सिम्पेटाइजारफोर दङ। बे सिम्पेटाइजार बिथांमोनाबो दिनै दुखु फोरमायनाय दङ, बेखौ जों मिथिखागौ आरो जोंबो दुखु फोरमायो। बेयो गभर्नमेन्टनि मोनसे सिस्टेमनि बाहेरायाव जों थांनो हाया। जोंनि BTR सरकारा दिनै गबिन्द बसुमतारी बिथां, आंखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ
सरकारनि दफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे एनडिबिनि रिहेबिलिटेसन एक्स ग्रेसिया केस उइथड्रएल बायदिसिना खामानिफोरखौ मावनायनि थाखाय बिबान होनाय लेखा जों मावलांगासिनो दङ आरो मोनफ्रोमखौबो मावफुंगासिनो दङ। दा जोंनियावहाय जायफ्रा हार्डक'र केडार बे हार्डक'र केडारफोरनि रिहेबिलिटेसननि जे लिस्ट बे फैबाय आरो माखासे फैनो गोनां दंबावो सिम्पाथाइजारफोरनि बिथांमोननियाबो सोलिगासिनो दङ। गतिके ग्रेजुवेलि फैगोन, जोङो धर्ज नांगोन। अपोजिसना बहुत बायदिसिना बुङो, बेनि थाखाय जोङो खोमा सुनानैबाबो जोंनि खामानिखौ मावनांगोन। सार दायो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लानानै दङ, बेनि सायाव सार पलिटिक्सनि मुङाव जों पलिटिक्स गेलेनो नागिराखै। हारि, बिमा आरो हा बेखौ जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मालाबाबो राजखान्थि गेलेया। जोंनि जा क'क्राझारनि आरएनबि हस्पिटाल, बे हस्पिटालैनो थागोन। खिन्थु जोंनि मेडिकेल कलेजजों सोमोन्दो लाखिनानै बे हस्पिटालखौ जौगाहोनायनि थाखाय जोङो माबा मोनसे राहा लानो हायो नामा, बे बेब'स्थाखौसो जों बेखौ खामानि मावनो नागिरदों। खिन्थु बे हस्पिटालखौ सिफायनानै सोरनिबा गोरबोआव जोङो सुनानै खामानि मावनो दों बे नङा। बिथांमोना राजखान्थिनि मुङाव रायजो राजाफोरखौ माबायदि माने प्रपेगेसन लाबोनानै बेले बेजे लाबोनो हायो, बेनि थाखायसो बुंलागासिनो दङ। दा बे बेलायाव आङो नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। जे दिनैहाय जोंहा 74थि सुबुंखान्थि सान, बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि आसामनि जा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै जोंनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे BTR गोजोन गोरोबथा, बे गोरोबथानि जे 3.1 दफायाव थानाय जे सिमा बारायनाय, बे बारायनायखौ दिनैहाय नैबे जोंनि सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै बिथाङा दिनै फोसावनानै होबाय। बे फोसावनायनि थाखाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLआ जोंनि माखासे गेदेमा दैदेनगिरिफोर जाय बिथांमोनखौ जोङो साबायखर बावाबा निश्चय जों थानो हानाय नङा। आरो बेनिखायनो जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनिफ्राय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोङो साबायखर जासिदों। लोगोसे भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनो जोङो साबायखर जासिदों। लोगोसे जोंनि भारतनि नखर मन्थ्रि जोंहा अमित शाह बिथांमोननो जोङो साबायखर जासिदों। आरो जोङो बेखौनो खावलायगोन, बेखौनो जोङो फोरमायगोन जे जोङो दिनैहाय मोनसे जारिमिनारि सान होननानै जोङो बुंनांगोन। आरो बे जारिमिनारि साननि गेजेरजों जोङो गोबां समाव जोंनि जे बे BTR गोरोबथायाव थानाय माखासे दफाफोरखौ लानानै गोबां सावरायलायनाय बे बाथ्राया जाबाय थादोंमोन। दिनैहाय जोङो नैबे सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोसावनानै होनाय लेखानो जोङो खोब गोजोननाय मोनबाय। आरो बेजों लोगोसे जोङो दिनैहाय बिथाङा फोसावबावबाय जे जोंनि बड'फा उपेन्द्र जोनोम सान, बे जोनोम सानखौ आसामाव फरायसा सान महरै बिथाङा फालिनो हानायनि फोसावनायखौ जोङो मोननो हादों। लोगोसे जोङो जोंनि BTR एकर्डआव थानाय जे जोंनि साफ्रोमबो मुंख्लं जोंहा NDB बिथांमोननि जे जोंहा एक्स ग्रेसिया जे होनायनि बाथ्रा 2001 जोंहा सुबुंफोरनो दिनैहाय गाबोननिफ्राय 5 लाख राङै बिथांमोना एक्स ग्रेसिया होनायनि जोंनो फोसावनायखौ जों नुदों। आरो जों खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामदों जोंनि दफायाव थानाय जेसेबांनाखि जोंहा मावनो गोनां खामानिफोर, बे खामानिफ्रा निस्सय लासै लासै मावजागासिनो दङ। आरो बेखौ जोङो दिनै